खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारि गेजेराव मा जाबाय थायो मा दाङाबादि जाबाय थायो सोरखौबा दम होनाय सोरखौबा गाज्रि रायनाय सोरखौबा गाज्रियाव दम होनाय दा नै बे सासे बोराया सासे आइजोखौ गाज्रि बुंनानै रायदोंनो गाज्रि बुंनानै दम होदोंनो लासिंसिं जोंनि बर' हारि गेजेराव मा जाबाय थाखो मा होनबावनो दा नाय गोबां जायगायावनो मा दङ नै सोरबा माबा एक्सिडेन्ट जादों सोरबा बबे जायगायाव मानसि थैदों दा नै बिदि जाथारदोंनो दा नै संसारानो मा जाबाय थादों नै जोंनि आयेनाव संसारा मा जाबाय थादों जोंनियावल' नङा गासैबो जोंनि बड'लेण्डआव जोंनि बड'लेण्डआ लासिंसिं जादों मालायखौ बिदि गाज्रि दाबुं जोंनि बड'लेण्डआ लासिंसिं जादों नाय भिडिअखौ नाय बे जोबथासे नाय ओमफ्राय सासे हिनजावसाया ओरै हमफ्लाबबाय थादों बोरायखौ नाय भिडिअखौ नाय दै दुनियानि हिनजाव गुन्दा सिला गुन्दा एक नाम्बार गुन्दा स्टप लायाखै आङो हा सिला गावदामोन ओंखाम सिला गुन्दा दै स्टप आंखौ सिनायाखैनो दुनियानि एक नाम्बार गुन्दा नोङो सिला सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो साला आं लिंहरदों bisa kata dengar bunda. Kenapa lu Aku sini ada dengar. Aku sini ada. Nah ini dah kaji buang kerja kan. Berapa ini berat? आं नो मानो गस्ला हमदोंलै आं खारगोन नामा जाम्बि नामा Bunda kayak dulu karena beda. सोरबा नुबाय जानो हागौ सोरबा नुवाखै जानो हागौ ओरैबायदि लासिंसिं जोंनि बर' हारि गेजेराव मालायखौ मानो गाज्रि दम होयो दालाय बुंलाय लासिंसिंलाय मालायनि दखानाव थांनानै मानो दम होयो लासिंसिं मा कारननि थाखाय दालाय बुंलाय मा गाज्रि राव बाहायनानै गाज्रि सोंखारिखौ दालाय बुंलाय मालायनि दखानाव थांबाबो गाज्रि दम होनाङा मालायखौ लोगो हमबाबो गाज्रि दम होनाङा बेनिखायसो गावदों बर'जों आखाइ हमलायनानै मोजां रायलायनांगौ मोजां थेंखि लानानै मोजां रायलायनांगौ बर'जों माने अनलायनांगौ आरो दायो आङो भिडिअखौ दोनथ'बाय जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्लाबो लाइक शेयार कमेन्ट खालामबायबा वाव नै जोंना ब्रादाराबो फैबाय माने आंखौ नायफैदों आरो आंखौ नायफैदों होदामोन नालाय